मोनसे आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर थारैनो आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहाया जोबमारसिगोन नामा दा फाइनालि बिराद मोनसे मोजां खबर आरोखि दा फैनानै 100 दिननिबो बारा जाबायमोन आरोखि दावहा जानाया दा फाइनालि आमेरिका आरो इराननि गेजेराव मोनसे पिस डिल दा बेयो जानो थांगासिनो दं रायजोफोर दा बे खबरखौ खोनानानै बुहुमनि जथ' माने हादोरफोर फ्रा बयबो वेलकाम खालामनायखौ जों नुदों बुहुमनि जे थासारि जे इनस्टेबल जानानै दंमोन बेफार फालांगि दा बेफोरखौ मोजां मोनसे थासारियाव फैनाय जों नुदों दा बिराद मोजां खबर आरोखि बुंनो थाङोबा थारैनो बे पिस डिला पारमानेन्ट मोनसे सलुसन लाबोगोन नामा दा बेबो मोनसे साननांगौ जायलायबाय आरोखि मानो होनना बुङोबा दावहायाथ' मोनथाम हादोरनि गेजेराव जादोंमोन नङा होमबा रायजोफोर जों बेखौबो मिथिगौ इजराइल आमेरिका आरो इरान इजराइलजों आमेरिकाजों फुरा इरानखौ गाग्लोबदोंमोन फुरा नङा होमबा दा बेखौबो जों मिथिगौ दा बे खेथ्रआवहाय इरानजों आमेरिकाजों डिला जागोन खिन्थु इजराइला बेखौ बांद्राय मानिनो हायाखै आरोखि अलरेडि इजराइला इराननि माखासे जायगाफ्राव कब्जा खालामनानै दं दा बेफोर जुदि थारैनो फैफिननांगौ बा हगारफिननांगौ जायोबा दा मा जागोन जों दा बेखौ समजों लोगोसे नेनानै थानांसिगोनलाय आरोखि आरो इजराइल आरो आमेरिकानि सोमोन्दोआ माबादि जागोन जों दा बेखौबो नेनानै थानांसिगोन आरोखि दा जों ससियेल मिडियानि गेजेरजों पेपारनि गेजेरजों टिभि निउसनि गेजेरजों मोननो हादों नुनो हादों नङा होमबा रायजोफोर मोननै हादोरनि गेजेराव मोनसे बिराद मोजां पिस डिल जानो थांगासिनो दं 19 तारिख जुन 2026आव आरोखि सुइजारलेण्डआव जागोन आरोखि दा बे सुइजारलेण्डआव जे पिस डिल जागोन दा बाहाय मा दं जाहैबाय आरोखि मा दं दा बाहाय 14टा पइन्ट्सफोर दं दा 14टा पइन्टआवहाय एखेबारे मेन खोथाफ्रा फुरा हाबजोबनानै दं आरोखि दा बेखौ मोननै हादोरनि जे रिप्रेजेन्टेटिभफोर दा बिसोर फुरा खामानि मावगासिनो दं सावरायलायगासिनो दं फाइनाल डिलनि थाखाय आरोखि दा मोननै हादोरनि गेजेराव फुरा नेगसिएसना सोलिगासिनो आरोखि दा बे डिलावहाय गिबियावनो एखे मोननै हादोरनि गेजेराव दावहा जानो मोनला आरोखि फुरा मोनसे सिकिउरिटि होलायनानै दावहा खालामलायनो मोना आरोखि दा बेखौ बे डिलनि गेजेरजों जों नुदों आरोखि ओरै बेराफारसे इजराइला मा जागोन जुदि बेखौ जुदि दावहा खालामनो फिननो मोनलाबा लेबेननाव कब्जा खालामनाय जे माबाफोर बेखौ हगारफिननांगौ जायोबा दा आमेरिका आरो इजराइलजों सोमोन्दोआ माबायदि जागोन जों दा बेखौबो समजों लोगोसे नेनानै थानांसिगोन आरोखि ओमफ्राय बे डिलावनो जथ' माने इराननि खाथि खाला लेबेननाव दावहा जानाय इरानाव जानाय बेफोरखौ फुरा कमप्लिट बन्द जाजोबनांगौ जाहैबाय आरोखि बे डिलनि गेजेरजों ओमफ्राय जे गोबाव समनि बोसोरनिफ्रायनो आरोखि आमेरिकाया इराननि जे धोन दौलतफोरखौ माने फ्रिज खालामनानै दोनदोंमोन आरोखि हल्ड खालामनानै दोनदोंमोन आरोखि दा बेखौ माने बे डिलनि गेजेरजों बे पिस डिलनि गेजेरजों गासिबो आमेरिकाया हगारफिननांसिगौ जाहैबाय आरोखि दा ओमफ्राय आर्मि मिलिटारिखौबो फुरा बै जायगानिफ्राय फैफिनजोबनांगौ जाहैबाय आरोखि हरमुज दै लामाया फुरा सिगांनि बायदि मोनसे नर्माल थासारियाव खुलिफिननांसिगौ डिजेल पेट्रल गेस बेफोर एखे लांलाय लाबोनाय नर्माल माने फ्रि बिदि सोलिफिनजोबनांसिगौ जाहैबाय आरोखि बे डिलनि गेजेरजों दा बिनि अनगायैबो जे इउरेनियाम इनभेस्टमेन्ट जे निउक्लियार बानायला होननानै इरानाबो मोनसे खोथा बुंनाय बादिखौ जों नुदों दा बिसिबां मा जायो जों दा बेखौ समजों लोगोसे नायनानै थानोसै मानो होननानै बुङोबा दासिमबो माने फुरा नेगसिएसना सोलिगासिनो दं रायज्लायगासिनो दं आरोखि दा बेखौ आरोखि दा अभारअल जों नायोबा बांसिन बे डिलावहाय आमेरिकाया माने गासिबो इराननो हगारनो होनाय बादि बा इराना लाब जानाय बायदिखौ जों नुनो मोनदों आरोखि रायजोफोर मानो होननानै बुङोबा जथ' माने जे पइन्ट्सफोर होनाय दं दा बेखौ आमेरिकाया गनायनानै लानाय बायदिखौ जों नुगासिनो दं आरोखि दा बेखौ जों समजों लोगोसे नायनानै थानांसिगोन नङा होमबा रायजोफोर मा जायो दा इन्ट्रेस्टिं जागोन आरोखि दा जुदि थारैनो बे डिला मोनसे पारमानेन्ट सलुसन बन्द जायोबा बिराद मोनसे बेफार फालांगि आरो इनस्टेबल जानानै थानाय जे माबाफोर दा बियो मोनसे मोजां थासारियाव फैगोन आरोखि दा समजों लोगोसे जों बेखौ नायनानै थानोसै नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय ओरै बेराफारसे जोंनि हादोरनि प्रधान मन्त्रि बिथाङा जि साबमिटनि थाखाय फ्रान्सआव दंहैयो दा बोसोरसे बोसोरनैनि उनावहाय डनाल्ड ट्राम्पजों बिथाङा फ्रान्सआव लोगो हमलायगोन 17 तारिख जुन 2026आव डनाल्ड ट्राम्प आरो नरेन्द्र मदिनि गेजेराव मोनसे मिटिं जागोन दा बाहाय बेफार फालांगि सोमोन्दै रायलायगोन जाहैबाय माखासे डिलबो खालामगोन दा आमेरिका आरो इन्डियानि सोमोन्दोआ बेसेबां मा जायो जों दा बेखौ समजों लोगोसे नेनानै थानोसै नङा होमबा रायजोफोर दा नायजोबनायनि थाखाय
गोजोननाय थाबाय दिनैनि थाखाय बेनोमोन गोजोन्थों।